लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय आरो ओमफ्राय दिनै जोंहाथ' मैया लोखि गार्जा लोखि फुजा होदों नालाय ओमफ्राय दिनै जोङो नेक्स्ट दिनाव जोङो माने अखानायै लोखि लायनो थांसै आरो दा बेलासि सम जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो गासिबो फुजा होखाजोब्बाय न'खराव नै आफा बोराइ बाथौनोबो होखाजोब्बाय आङो ओमफ्राय नुहुरासैदां होजोब्बाय आङो ओमफ्राय दा बेलासि नालाय लायनोसै बयबो थांजोब्बायनो आङो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय नै मा नांगौ दा गय जरा फाथै जरा बेयाव मा नांगौ आं लाखाजोब्बाय आरो नै बेयावबो लाबावदों गय जरा फाथै जरा ओमफ्राय आं थांनोसै लोगोफोर नै दख'नाया जोंना बिदिसो गाननांगौ आरोना आं मोजांबो खोन्थानो हानाय नंला नोंथांमोननो माने आं बिराद हाखु दारा जाबाय नालाय आं दा थांसै लोगोफोर ओमफ्राय थांनाय समाव रायलायलांबो मोननाय नङा आं दं थांनानै दंसो फैनांगोन आरो ओमफ्राय बिदिनो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय फारि फारि थ'दो होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोनहा आंजों लोगोसे थफाबानो जाबाय थ'दो न'निफ्राय ओंखारबाय आङो दा थाबायबोगासिनो आरो लासैनो आं बाथिखौ दा बै लामा ससेयाव सावहैनोसै आरो बै मन्दिरनिफ्राय ओमफ्राय दा आङो हारसिंसो आरो गासिबो थांजोब्बायानो आरो साफा सानै दंबावो खोमा ओमफ्राय दा लामायाव सोरखौ लोगो मोनो नायनोसै आरो लोगोफोर दा आं थाबायगासिनो हारसिंसो आरो दं रावजोंबो रायलायासै लोखि लायनाय नालाय ओंखायनो रावजोंबो रायलायाबालानो आं थाबायलांगासिनो आरो दा नै थाबायगासिनो लामायाव लोगो मोनबाय नै सासे बियो लोखि लानानै फैबाय आरो रावजोंबो रायलायनो मोना ओमफ्राय दनखौ खर'आव लानानै रुजुनानै फैनांगौ आरो बे मोनसे नेम आरो बियो ओमफ्राय बिदिनो सासे लोगो मोनजेनबायानो आङो नै दा लोगो मोनबावगोन आरो नै आरो आइखौ लोगो मोनबाय आङो बे आइयाबो माने आफानि बिनानाव आरो बेबो लोखि लायनो थांनो नागिरदों ओंखारबाय ज' जाबाय आरो जोङो लामायाव रायलायलायासै जोङो सानैजों रायलायबा रायलायजायोनो थांनायाव ओमफ्राय फैनायावसो रायलायनो मोना जाहैदों ओमफ्राय आं रावजोंबो रायलायासै दं थांबाय लोखि लानाय नालाय ओंखायनो दा नैबेनो जोंना नै बाथौ मा होनो आर'ज गाबग्राया बेनो आरो ओमफ्राय दा बेरा दुमनानै दोननानै दङ लोगोफोर ओमफ्राय बानायदों बानायनाया दाबो कमप्लिट जायाखै आरो दा आङो बेयाव दसे ओरैनो खुलुमनानै थांनांगौ जाहैबाय बेयाव बोर बिनानै थांनांगौ ओमफ्राय दा आङो बोर बिबाय नै आफा बोराइ बाथौनाव दसे आरो बेयाव आङो एसे खुलुमनानै थांनोसै आरो दा मालायफ्रा थांजोब्बाय माने हनै बैबो सासे थांगासिनो ना थांगासिनो आरो जायफोर गावबागाव बोर लानानै फैनाय नालाय आं दा थाब खुलुमनानै थांनोसै सानबाय आङो हाखु दावरा मोनबाय आङो बिरादनो मानोना बेलासिबो टाइम जाबाय नालाय बिरादनो आं नै बिजावजालिबो फैबाय आरो ग्रोबनो बे समावनो आं एसे सिगां फैग्रोदोंमोन दा बिजावजालिखौ लोगो मोनफैबाय आरो खुलुमनायाव ज'नो ओमफ्राय दहाय आइ नुदोंमोन ना बे आइया थांग्रोबाय खुलुमनानै बिनि उनाव नै बिजावजालि आरो दंबावनाखैबोलाथाय उनाव जेनेबा जोंनि उनाव मानसिफोर जाबावगोन ना जाबावला आं मिन्थिया आरो फैगासिनो खोमा मोना जाबाय आं बिराद लेट जादों आरो बाथौ खुलुमनाय माने बाथौआ बुरजा खुलुमस्रांनांगौ नालाय जोंना ओमफ्राय दा आङो बेयाव आर'ज गाबग्रायाव माबाबाय आरो बाथि एरि सावनानै लानानै माने थांगासिनो आं दा नै लोगोफोर ओमफ्राय मा होनो थावबो लाफाखादों आं जाहाथे थावा जोबबा माने लुनानै होनांगोन नालाय बाथि सावनायाव बे आरो आं दा हारसिं थांगासिनो लोगो मोनगासिनो मानसिफोर बुहुदनो आं माने केमेराबो खेबनो भिडिअ खेबनो बिराद दिगदार जादोंना ओरै फारसे दन लानाय फारसे माबा लानाय आरो केमेरा लानाय बुहुद प्रब्लेम जादों होनबाबो आं नोंथांमोनजों सेयार खालामनो लुगैनानै खस्थ'ब्लाबो आं एसेबाबो भिडिअ बानायथारबाय आरो नै गामिनि सासे बिखुनजो जानाय बेबो लायनानै फैबाय आरो बयबो बिदिनो जि गुफुर माने खोबनानै खर'आव खोबनानै दनखौ खर'आव लानानै रुजुनानै लाबोनांगौ आरोना लोखि लाबोनाय नेमा बेबायदिनो आरोना ओमफ्रायो दख'नाया बिदिनो गोलावसो गानो आरो मा होनो दौदिनि गानग्रा बायदि गाननांगौ जाहैबाय आरोना बेबायदिनो बर' बाथौनि नेमा आरोना आं दा थांगासिनो लोगोफोर दा नै गोबां नुदोंना नोंथांमोना साब्रै साबासो नुबाय खोमा दा थांगासिनो मानसिफ्रा लामायाव लोगो मोनलांगासिनो आरो आं फारिनो बिजावजालियाबो आंनि उन फैगासिनो नै बेसोरा फारसे बेहा दै सान्थि लानानै फैदों आरो दनाव माइरं एसे लानांगौ ओमफ्राय गय जरा फाथै जरा ओमफ्राय बिदिनो थाखा जरा बिदिनो लानानै फैनांगौ आरो दै सान्थिबो लाबोफानांगौ आरो हायोब्ला ओमफ्राय दा जोङो थांगासिनो बिजावजालिजों आंजों आरो
फैनानै नै मोनफैबाय जोंना गारजासालिया बेनो लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोनहा आरोना बुहुद हौवाफोर जमा जानानै दंमोन फुजा होगासिनो नालाय दा लोखि हरगासिनो माखासे हौवाफोरबो बुहुद दङ हिनजावफोरबो नै लांगासिनो लारि लारि सिगाङाव बुहुद बुरजा दंमोननो आं माने लास्ट जाबाय खोमालै आंनो ओमफ्राय दा लास्ट जानायखाय आं मानसिफोरखौनो बांद्राय जमायै खेबनो मोनासै आरो नोंथांमोनजों खोन्थानो हायासै जा एसे 8 जन 9 जनसो दं बेखौनो आं नोंथांमोनजों जेनेबा खोन्थाबाय आरोना नै बिसोरनो सोरबा बिखुनजो जानाय सोरबा आबै जानाय दंजोबो आरो गासिबो बिजावजालिमोनबो दङ ओमफ्राय हौवाफोर बुहुद दं गोबां दं आरो
नैबे जाहैबाय बोरमा बिराद गोथाव जाखासिगोनलै मल मल मोदोमखाबाय ओमफ्राय नैबे अमा खोरस्लियानो गैया बेनाव एरनो गोरजानि बिसो बेलसायासोमोन एरनोसै माबायदि बेदर अमा बेदर बोरमा नैबेलाय ओंखाम बेबो ओंखाम नैबे दालि आरो नैबे स्पेसियेल आइटेम दङ एसे गोरलैनो माथो बियो बे लकेल दाउ लकेल दाउ बोरमा ओमफ्राय बिमा लोक्षिखौ लानानै फैबाय आं नोंथांमोनजों माने खोन्थानोनो हायासै आरो मबाइल लानोना दनखौ थिखोनानै लानो बिदि जादों आरो आङो ओमफ्राय दा न'आव सफैबाय लोगोफोर आंनो लास्ट जादों दे फैनाया थांनायावबो आंनो लास्ट जालांखादों ओमफ्राय दा नै दरखं मोखाङाव बाहेरानिफ्राय फैनाय नालाय आथिं सुनानै होबाय आरो आइया ओमफ्राय दा न'आव हाबनोसै न'आव हाबनानै लोक्षिखौ दोनहैसै आरोना बाथियाबो आराम जोंबोदों आं माने बे खुन्दुंखौ आङो खुन्दुं गिदिर होखादोंमोन आरो बाथि सावनायाव गिदिर होयोबा ब्ला ब्ला आराम जोङो नालाय ओमफ्राय ओंखायनो आङो बिराद मोजां जोंबोदों आंनि बाथिया ओमफ्राय दा नै थांगासिनो गोमोरबोआसैबो आरो बिराद मोजां मोनबाय आङो ओमफ्राय दा आरोना साहानि न'आव सोनो थांगासिनो आं बस्था दं नालाय बस्थाफ्राव गानो बायो आङो बिदि लोक्षि सोनायफ्राव आरो ओमफ्राय दा बस्थाखौ बोखारनानै लानानै साहानि न'आव सोनोसै हाबनोसै लोगोफोर लोक्षिखौ सोहैसै दोनहैसै मोजाङै आलोयैनो आरोना लाइटथ' गैयालै सफादों मोनाबोलायबायहाय लोगोफोर माबा लोक्षि लायनाया ओमफ्राय फैबाय आङो दा न'आव लोक्षिखौ दोनहैखांबाय आरो न'मा न'आव आइया ओमफ्राय मामिया न' खाथियाव दंहैयो हौवायाथ' माबायाव दंहैयो फुजायावनो दंहैयो बाबाबो दंहैयो ओमफ्राय जों दा आइजों आंजोंल' आरो ओमफ्राय मामिखौ लायनोसै आङो न' खाथियाव दङ ओमफ्राय संसै खावसै जानोसै थानोसैलाय आरो बिसोर बेयावनो जाजोबसिगोन बाबाबो माबाबो आंनि बोरायबो आरो दा जों आइजों आंजों मामिजोंल' साथामल' जानाय लोंनाय आरो दिनै ओमफ्राय लोक्षि लायनायनि ब्लगआ दिनैना बिसिमल' लोगोफोर दोनथ'लायनोसै आसान सांखा गोदान गानदों आं माबायदि नुदों नोंथांमोना हिन्जाव गोदान बायदि मोनलाय लांबाय आं जा साइसदों बोरैबा गोदान मोनथारदां आसान सांखा बायनानै माने बायनानै लायनो हाथ'वाखैमोन ओमफ्राय दहाय मंगलबार बाजाराव बायनानै लायनानै गानबाय आरो आङो फुजायाव गानोबा मारैबा मोनो नालाय ओमफ्राय दा दिनैनि ब्लगआ बेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै ओमफ्राय होनबा दोनथ'लायनोसै नामा लोगोफोर मोनाबायबो बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे